Kalau sudah saya ilmu zaman, pikir yang kuat. Teman-teman, nonton आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बर' हारिबा आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। दिनै आं दिनै दंफायो जोंनि नोलोबारियाव आरोना बेवहाय माने जोङो आइराखि थियेटार लाबोदों बेनो दिनै सेथि दिन्थिहर ओमफ्राय दिनैनि थियेटाराव जोङो नाजाबाय दं आरोना दिनै मा होनोमोनलाय जिहेथु लामाफ्रा मोजाङै बार बले सा गबानो न'आव फैफिन बेखौ बारा मोजां गबा बेखौ माबा थां बाबु बाबु sekarang interview malah थांनांगौ थांखुला खासो फोरखौ जाया दाना खान्थिगौ बेनो जाबाय बोर हरनो गारनानै माबा थांखुसो बिनाय दे थाब दे जागोन दे बाय मा खालामनो बेखौ बावले दे थाथ'दो एडमिट apa एडमिट मा एडमिट लासखौ गासिबो रेडिसै जागोन होदायो नायो जागोन दे देग्लाय मोनथारनांगौ सानो सोरबा दङबा रायखानो दोनदोंलै बिमा गासिखौबो रेडि खालामखानो जिंगा सिनाव जेबो गैया बाजाब्लानो मोनखाबाय बेनोथ' बाबा ओइ बाबु सिखाराखै बाजाबो सिखाराखै खर'आव जाग्रा आंनि बे सासे दे जागोन दे जिंगा सिना मोजाङै इन्टारभिउ पास जाना फैनानै जाबाय मा फैसा नोंनो मानोलाय फैसा नांगौ जालायखो मानो फैसा नांगौ जाखागोन आरो हर थौजासे अबाव थायो नों नांगौ आं अबाव थायो बेखौथ' आंनाव दासों सोला बे न'खरनि नोंहाबो दायित्थ' दं बे न'खराव आं फैसा बिब्ला मा जायो नोंस्रा सासेनिलाय माथो बियाब्लाबो हरो ओइ बेथा नोंहा मा दिगिदों नोंहा सासेया बबेहाय बाहायो जों सानैजों मोजाङैनो मिथिगौ हरगोन ना हरा जागोन मा दानो खालामदों लासै जागोन सैथाना बिमा सैथा साला दंना गैया माखौ सिदा खालामदों जेबो टेनसन लानाङा सार नै लों सार सार मा आं बुंबाय थानो बायो सार माखौबा बायो आंनि मुङा गगा नङाथ' सार गजासो गजा मुंखौनो माथो बेनजारसो माथो मोजां नङा होमबा मोजां गाखोनायावसो एसे ओइ साराबो माने आइ आफाया दोनाखै सार सोरथो दोनखो बै आयंआसो दोनदों आयंआ मोजांखौनो दोनदो दे मोजां खोनायोना सार रोखोमबाय जाबाय दे लांनोसै होनबालाय ओमफ्राय र' सार दोननोलाय मा ओंख्रि जायो ओंख्रिया मैया ना बोथिया लाबोखानाय दं नङा बेखौ एसे मोजाङै माने मोनजासे दायो बेनिफ्राय बै लाइ खारि हो लाफा रुफासे हो खारैजों ग्रोब संब्लानो खारैजों बिनिफ्राय बानलु गोथां दुन्दिया बाथोन दे बानलु गोथां दे जागोन सार मा जागोन मर्निं मा जाखो बाबा आं कलेजनि एसकारसनाव थांनो नागिरदों माब्ला थांगोन समफोर दे जागोन थांनो हागोन दे साननांगौ गैया आंबो दा अफिसाव थांनोसै अफिसनिफ्रायनो आरामखौ होफैनोसै जागोन दे मा खालाम बेफोर जाबाय गासैबो इसोरनिनो माया Hamba
Jangan cukkan. Suruh gini kau dah ya. Kita kena macam. Stop lagi. Saya macam dengan baku dengan ayah itu. Ayah tu dah, beri kusina. Mana? Mana? Saya bertakut kena ibadah. Saya bertakut kena ibadah dan berumzana ini bisnes lah. Mungkin bersama sama bisnes lah. Mana? Masa batu palai. Mana? Ayah, kau pilih kecil. Masa kau biar kau tak apa ya ma? Nora. Sangat malam pula macam. Ada baca kutu semua gina. Apa tak? Nora ayah seminggu. Angkat ni beri kusina. Nak ayah dia orang tu berang kata dengan. Nora. Ayah. Dah selesai kita pun jadi mana? Aku bahas selesai. Asli sangat. Masalah. Sakit bersih. Yang penting ni kalau mana angst itu kau kawan untuk berisi lagi. Biasanya kasih. Yang lagi. Sungguh ada betul betul surat bilang orang baik sana. Doktor kenapa panggil macam dia? Demi kurang begini sekarang anak pada kesalahan kita udah. Bapak yang pergi eksekutif jadi lah. Orang macam kita di pasar di pagi. Nah, itu orang bergong tiga kali sebenar. Mama mesti itu lalu kali ini mata muda muda terus selesai. Ada negeri sana jadi lebih. Bila maksudnya. Sebab kita bersama berita yang baik lah. Sekarang kita tak ada. Kami boleh suka ini. Aboy! Siapa sakit berbayang nak? Aboy! Anak saku ni membaik. Ma, sakit saya. Sakit nunga sakit. Sakit dia jebu. Macam mana baik? Saya apa? Boleh babu di bajun besar itu malah pak. Aku terima kayu, begini. Sepuluh apa saya? Hei, sakit membaik sakit. Ma, Sakit. sakit. Oh. Sakit saya ini bagi semua. Aku nak bilang sama lah. Dah apa? Yang punya suku dia. Lima. Ini. Hang sini doan. Baik nang labu ada. Ada ni. Mula pada bilai. Bilai. Kau nak ada kau. Ini boy tu khusyuk di Solo. Bukan ada kamu di sana. Hey, babu. Jangan kira datang. Gasih mana utaran kau? Tangan ini kalau baca suku gasih masuk banyak suku tu. Baby, angsi kau baik kumra pada ini sebelah dah baik. Ini suku kenapa? Tangguh. Dari baik khusyuk di sama boy pun makan naik. Jauh kamu di sana kau. Maku minyak itu tangguh. Apa lagi? Anggung se ini lukakan. Mesra saliku tu netakai. Arwah maksud hidir kali bulakan. Mesra saliku ang kerja bisa dikamkan. Kebang segar dincikan. Kebang mesra kita kursi laburan ini bikin. Ayah, mesra ni takai. Isi bangku mau nak habislah. Am sasla sana ni. Mesra tu mana mau nak hayai. Mesra tu dia angin kursi kuna kita belah. Angin kursi kuna mana lagi nak hayai. Ini kaya. Alkiri kisi atu mana? Orang Islam. Lepas itu kita ala antara mana kesedayan. Seseorang ki bar hukum sarutan kaya atu mana? Seseorang ki bar hukum simple lalu nanti atu mana? Sebab aku lepas itu kita kesedayan. Aku pulang nak hari nomai. Ayah. Kepul badine sini tu kuli ojlenya. Orang Islam berbeza dengan tahu tu kaya. Apa lagi? Macam kita tahu mana? Masalah. Besok nak bina nombor nak kubur. Sasa kita businessman ni ada apa hotel sikit. Beda, agak kurang aja betul. Video tu mama mungkin sanksi kan? Mama mungkin sanksi kan? Kurang apa lagi? Kita bina bina. Kami dirham saya ada. Hari ini dirham arba'i. Dirham. Oh, thank you sister, thank you. Oi. Nak polis atau mana bah? Polis atau mana nak? Setuju apa ini? Okay.
대왕이 자산하기야 그냥 목숨 걸어라 능사가야 너래 문파야는 아니야 알아서 이놈아 Jangan main dulu betul betul. Aku dah dekat dengan pusing. Ini le mani pusi. Pusing beda apa? Pusing beda. 한 콜라 보이나 Hai, 우리 터뜨리는 거. 이거 좀 같이 나 이놈아 Apa? 너 야봐 목마야 사투물 봐 능부 마바 미치 마음 드시고 비아사 그는 왜 앙레마 삼는 거. 아파라이. 안 사실은 그 돈을 공 넘는 거 보면. 안 그거는 공 넘는 거 같이 봐. 하고 뒤졌어 네. Aku dia mau tambah. 네. 왜? 가지고 그래? 나 능이 전국 그와 비트만 하고 싶으세요. 네. 이 나무는 줘. 이게 비트를 갖고 있다는 왜 송남들들? 집에다 알아 배송 피하고만이 안 먹어보세요. 안 내다 가거나. 아래 아파. 안 되니 전국 오는 사람이 이 한자 많이 탐구한 에이. 브라질 학생들이 이 브리티시 순간이 좀 가라. 왜 사고 있는가? 나가 종이나 나가 통해. 자기가 그러는데 돌아. 왜 그러라는 소리야? 내 감금하면 나가자 그. 아빠. 이상한 거 있지? 널 가자야 널 가자야 얘는 앙크샤 비가 칼리 널 가르야 지문이야 사슬레비 손카 사기는 거 네, 잡아야. 마구에서 마음이가 싫어. 앙동나앙동. 너 받아. 안하려고 그러니까 싫어. Bazar bentar selama berlaku baik. Gua makan. Hei, apa ini baru sampai? Oh, ini kamera sampai. Hei, lima. Aku sini sama mau sama lo. Biar pulang sampai dah. Waya mana saya ni kau? Biba tadi berkandung pada pisa. Jadi biba biar bukan pisa betul. Boleh itu kuat itu sampai jadi nabi ah. Dede, beberapa angsa bijigo dah. Seribu taharlana ni belum. Taharlana pun lega pura selegar. Bima angsa bijigo. Nombor jalan sampai dah. Tanda sungi dah. Siapa itu sih betul ayah? Saya bang ngom juga. Dia mana kaji tu? Pine dong lah kau apa? Anu tu betul. Anu. Hari ni sudah kurang sampai. Seseorang mana tu? Hari ni hukum bercakap. Kali lagi kerana semua kalau macam sana. Hari ni semua orang mana macam. Baik. Hari ni lagi bang belum. Hari zaman ni sana macam dia. Cepat. Profit. Komisen. Lakukan sih, kau cari, jangan mau, ini bermusuh, normal kau sampai kan bayar, sesuatu mana pun cuma tu, saya kamera macam tu. Bagai ni hamani mau belah, isi semua saya. Dede, kamu orang aku besok sana ini orang belah, jangan siskan ujian lebih ambang.
kita jono kamjani sih nanti apa solusi kan ada ma Ang nilugupin ng restoran ng sabat. Gusto na ano dia? sana bi khabai salam ba deh salam balai ujar khai dekha bai nanti apa solusi kan Dia masuk pibai. Tadi kasih tahu kamu siapa? 신문 봐요. bagaimana Tadi kasih tahu. 수마 무슨 하자 들어보니. negasi doang negasi tau aneh kamu kayak dengan awak kamjalan baba lu betul baba malu jangan pibai na untuk nong घर में है ना नहीं dia untuk pibai nah nang mau dress kelas selai itu so orang kamjalan Oh, tak betul. Dia salah lagi. 아빠라이. 에이, 정부한 거 레게 퍼센트라고 사람이 가봐요. 넥슨 사이가 다. Bila nunggu sana seperti baru 어, 아빠. 아예. deh 아빠는 경북 수다이가 다. 방세전 부가서. 나이다. 넥슨 사이제. dalam lalai batu untuk ini tahu 아예. deh 수다이가. kamu untuk naik sama baik musari kira deh 작은 데 봐, 봐, 우리 됐어. 아래, 지금 begini zamannya semua bersih. tiap apa yang kita 아예, 수다이가. deh tak Siapa? Bobi semua pergi. Pergi. Nunu pernah insan. kau bima Insan tu. siapa jauh bekam nailai jono kamjano kenalai bangsa betul baik dalam modal ini masa ke आंबो जाला दे आंबो जालिया मानोना बे फिसाफोरनि बेफोरबायदि रावखौ खोनानानै आंनि उदैयानो बुंजोब्बाय बेखायनो आं जालिया बै जोंहानि अमा खासिनो गासैखौ ज' हैनो बिमा masa ke kamu? Jangan ni apa? Ada, mana di sini? Bisa. Bisa kan ni? Sini tak sini? Sumun bela buat. Sumun be. Oh, mana apa bos ni nama ada? Ini tu. Mana? Be abu azab hibai. Be no koni budi ni pray. Mana biji usim. Mana building cikini sim abu ame maliga. Acha. Mana only one doctor. Ni. Masuk pisajun alai. Aku ada. Ini kaya. Nah, yang baterai tu buji apa nasi ada? Mapa terbaik. Jangan jangan aku sahalang orang tinggal ada. Boleh. Sahalang orang tinggal. Okey. Dengar tu sejarah itu. Angsa aku pun nak pilih aja. Jangan. Ini nak. Deh, sila tu ada. Ini tinggal. Siap.
비디블라 말리님 필습라 마늘에 들어갔습니다. 마늘하고 가세요. Apa nak? Rais dan dulu nggak biar, mak. Rais dan dulu nggak. What? Mana? Mana? Dia orang biar dah. Mana? Di berga simuro sampai tadi ada. Nisa boleh berlalu. Macam bunga ada. Bunga orang biar dah. Boy lekah pun lire siapa patra berdua ada juga ada. Mana? Kau lire. Mana limbur tu? Oh limbur tu. Oh ya good. Sorry. Tahu sudah dulu lah. Biar aku pusing sini lah. Deh, lengkap dah. Di berga siapa lagi kalau tahu. Siapa di berga jangan tu. Deh, lengkap macam apa? Ada isi kamar ni mau ini. Oh, deh. Mana? Rais dulu. Esimam semuanya setelah saya Bobby. Babu, angge niri jangan kumon. Babu, nanti ani pada sarprombo पैसा रांगौ होनानै फैसाखौ लाना थांबाय थायो. ना नोंहा बहाफोर खामानिफोर मावबाय नामा बाबु? आरो खामानिफोर मोनबाय नामा? आंनाव बिदि दासो आंनो नांगौ नालाय नांगौ. नोंनाव सोनांगौ हा? नों फादों लायगासिनो नोङो, नों फादों. दिनै लन लानाय दं, मालायनाव लानाय दं, बोरै सिथायगोन बोरै सिथाया बेसे टेनसना दं. मानो बुजिया नोङो? नोंबोथ' बे न'खरनि फिसाला देरसिन. माबा मोनसे मावनांसिगौ दा मा? Oh, ayo. फिसालाया साख्रि मोनबाय. लनफोरखौ सुथायदो. जागोन दे दानो दा खालाम. जागोन. आं दंना, आं फैयाखै. आं दं. आंनि फिसाजोआ जौ ड्राग्स जादों. जौ फैनानै गोलैसोदोंमोन. बेखौ गाबोनो मोजाङै बुजाय. गाबोन बेखौ मोजाङै बुजाय. दिनै जेबो बुंनो नागिरदों बेखौ गाबोन मोजाङै बुजायबानो जाबाय. आंगोना मोखां लानो हालागौ. मानसिफोरनि खुगा बायनांनि दं. मालाबा बाइक, मालाबा कार. माबा मिथिनाय मोनब्ला हटेल बार रेस्टुरेन्टाव मावबाय नालाय खिथानो बाखि. साथाम फिसाफ्रा मानो बेफोरबायदि जालांजोबखो? जों बिसोरनो मा होआखैमोन? बिनाय मानि जों गासैखौबो होजोबदोंमोन. नाथाय बिसोरो जोंनि अननायखौ मानो बुजिना मोनाखै? बिसोर जोंनि अननायखौ मानो बुजिनानै मोनाखिसै? हे बिमा, बेफोरखौ दोनथ'दो. एसेबां साननांगौ बाथ्रा गैया. बेखौ गाबोन सोरांब्लानो फुङाव मोजाङै बुजाय. मोजाङै बुजाय. आंनि फिसा हिनजावा एसेबां अबुजन नङा. बुजिगोन. बियो सानसे गावनो बुजिगोन बिमा. बियो सानसे गावनो मोजाङै बुजिमोनगोन. आंनि फिसाजोआ एसेबां अबुजन नङा. बे बुजिगोन सानसे. गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों. दिनै फिसाफोरनो नांगौ मानि होयो, गैया होनबानो हाया नोङो. बिनाय मानि होयो. दा सोर
फैखायो दा नों खालामदों सानफा थाला बायरायाव थाहैयो नोङो सोर खोनासंनांगौ सोर खोनासंनांगौ बिमानि खर'आव बजा गासिबो नोंनि थाखायनो जागोन नों बायदि बिफाखौ नोंखौसो नुबाय आं बिदि अननाय बुरि माइनावखौ थेमा फैदों लेंनायलाय बुरि माइनावखौ थेमा फैदों होनना लेंनानै थिनदों दासो फैनानै मानि टेनसन जानायखौ नोंहालाय टेनसन आरे टेनसन नङा माइनावखौ थेमा फैदों होनना लायनो थिनदों सिखिनि फुनो बे बुरैमानसिनि माइनाव सिखिनि फुनो माइनाव मार सोर मा बुंदों नोंखौ आं सिखिनि फुनो आंलाय नुनो सिखिनिखौ माला फुनदों माथो बाबुसो माथो बाबु नङा आं थेमाजों थेमा माइनाव माइनाव नोंनि सोरबा लोगो फैदों लानानै फैयो बे सालाखौ बे न'निफ्राय थाबैनो ओंखारो जागोन दे नों फान्दैखौल' लानानै फै दे आं खालामगोन दे थांदो था आरो बेफोरबायदि खामानियाव दामानियाव बुरैखौ बाखि लाखिना दोनो दैमा जिउआव गाव थाना दोननांगौ बेहाय मोनफैदो नोमाया दे जागोन दे आं थांनि आंनि फन SMS आं मानि थाखाय थिखाखै आरो मानि थाखाय जायाखै आं फन SMS नै थाखैनो गोसोखांबाय नामा मा अरे साला आंनिफ्रायनो जानानै आंनिफ्रायनो बेरायनानै दिनै बेफोरबायदि बुंनानै जाबाय आंनि बिमाखौ मानि थाखाय इग्नर खालामबाय दं सानाबो जेबो गैया आंनि बिमाखौ 2 लाखनि बायबाय बेरायबाय फंबाय गानांगौ आं दिनै मालाखौ 2 लाखनि बाइक लांना 20 लाखनि गालाबाबो आं थाङा माने गोदान बेरायहोग्रा मोनबाय नामा आं गोदान मोनो मोना नों मानाव बे न'खर दानो मा बे न'खर फैनो आरो साला बे न'खरसो फैनो हाबाय जेला सिखोनानै बेरायहोनो बेफोरबायदि खालामनो मोना बेफोरबायदि खालामनो मोना सिन्था मानो बेफोरबायदि जादों बेयावसो बेखौ मोजां थांगोन आरो रावनोबो दाहरखा बेखौ आं लांगोन बे थार नोंनि थाखाय बिदि खरदेरबाय नोंबो फुजा हाया फिसाजों नाख्रांजाबाय साननानै ला साननान लोगो टिउसन मानो थाखैनो टिउसन मास्टारा फरायदोंमोन आरो टिउसन फिसखौ मानो होआखै बिथ' आंनिफ्राय 3,000 रांखौ टिउसननि फिस हैनो होनना लानांगौमोन 3,000 फैसाखौ खरसा खालामजोब्बाय आं मा बाहायदों नि दानखौ बाहायदों बबेहाय बाहायदों नों दिनै नोंथांखौ नाखाबाय बिफाखौ सिनायाखै लाजिनाय
नंगौ नों थार बाथ्राखौनो बुंदों नों थार बाथ्राखौनो बुंदों आं सासे भिखारि Mazalika. Alah, Papa, ang hanujud genang thar bathra ben kithane. Bai, hamne ne kithane genang gebang bathra dong. Ngerti bai? Juga nunggu kita dulu, no, agaklah nunggu kita kena sebelum, Papa, I am in love. Ma, love. Surat. Papa, nabi kau mujahid sinai, ang sinai. Kamu nak apa? Sini ofisara, sekolah halasnya di kodang. Imam kabar malam. Kabut apa? Kabut yang lewat tadi. Jangan Take you apa? Take you. Jangan. Apa? Hai. Oh, masalah itu. Kau punya takai. Tangkap tu pergi sujai kade. Mama nak gas kari ready kan? Saya tak tahu apa kita. Jangan sebenarnya sana lah. Nanti apa? Mau tanya nak? Okey. Apa? Aku nanti kah? Dia buku deh. Sana macam ni. Ayah mana kalau nak aku? Kata ini mari kata kan. Okey. Sana deh. Baik, udah nih sama baik musari kau kau udah berjuang. Jangan dia apa? Aku yang ni nak. Lama. Supi baik. Ada sih baik. Sana alas mas supi ni kena jadi. Desa kena dah. Betul. Oh sana. Alas supi baik betul lagi. Apa? Betul. Ayo. Oh san, oh baik. Di sini ni apa ya? Oh, ada. Kulum baik. Kulum baik. Ada. Jangan ni. Jangan apa tu bukan? Bidilah tu, dehan tu mana? Kasih pun mata terkena. Kita sebenarnya orang dah. Batra mana? Apa ni orang? Dia angin beno orang ini sana tak ini batra. Nanti malu lah kepala. Oh, bila? Sudah. Saya raja kau, ang raja kau sih. Nak kau yang malu? Ayah malu dengan di sana. Biar pergi batra kau. Biar orang sudah betul kau. Bila maaf ni, nanti mana batra kau macam ini sana ni nak. Dia ada position itu. Bini saya, ada mana bisa jadi? Sesuatu jadi. Agak kacau ni kau. Sebab properti itu tu. Dia ni kau. Ada
आंनि उनाव बेफोरखौ गासैखौबो देरहानो सानगोनांगोन ना मा बुङो देहा Yes, sir. Ayah apa? Sangat rawat aku dulu. Apa? Biasanya sebab saya nolai, sani saja dengar mampu cahaya hanya. Benekan suli jatuh ini udah. Aku, aku tu orang mampu cahaya boleh kalau kerana. Benekan isi macam sana ni apa? Ondai semau. Ondai semau, hang nasi asib saya homai koi, hang nasi kau thawai le purang nengman, ada har thoto thata rajai le, hang purang nengman, nathai tenai buhumana bel thaiba. Nusri nampak bersibang Nusri muaza isi anjali kebenar Bepul kasih kebenar Nusri kaman ada am bahai Ada Nusri nampak di mengurang bangkai macam dunia Natai bipani mengur kau Mana mana kerana haya Sase saya Natai bipaya kosto kalam kalam memai Natai ini bipaya kosto kau Mana rusuk haya Sase saya Tapsa frida kaya ang kau di siuku mau Bisbang tu kuda sohai nanai Marai ni prayam tahar lanai lama Tapsa berkumpurai kemat salah kemat Natai ini mau jadi jagai bima bipaga begona Mana Hai bima kau ni siapa siwang tiada mana Bima bipani begoni negerau Kisah siapa lama semau Mundai cara ini saya oh bima Mundai cara ini Hei nang ada guru sih tak bayar nang ada guru sih tak bayar apa
नोंसोर आंनि फिसायनि गोसोआव आंनि गोसोआव जेरैबायदि दुखु होबाय बेखौ समाजो खिथागोन आरो नोंथांनि देहानिफ्राय जेसेबां गोलोमदै गदोंमोन बिनि बांसिन नोंसोरनि मेगनाव मोदै गगोन बिफा जानानै बेफोरबायदि माबोरैहाय बुंनो बिमाया दिनै रागा जोंदों गावनि थैनि असे फिसाया दिनै बिफाखौ बेफोरबायदि लाजि फोनांनो हाबायबा सासे बेंक मालिकजों नों बेफोरबायदि बायजाबाय सफैबाय बिमा आंहानो गोसोखौ बोरैबा मोनदों सोलेरखौबो लोरबां मोनदों बेखायनो आङो सियावनो दान्दिसे सम जिरायहैनोसै बिदि गियाना आंनाव दं आरो नोंसोर बायदिखौ खोमा हमनानै फिदिंनो हायो जों सब समाय बिमा बिफाखौ जाम्बा जाम्बि साननो नाङा नोंसोर गासिखौबो रोंजोबगौ दे दालाय मा जाखो आंथ' नोंसिनाव फैसा बिलाना आं खामायो आं जायो बेखायनो सोंदों आं आइ नों मा खामानि मावो फालाय प्लिज म सम फैबा आं गासिखौबो खिथाजोबगोन
마이너고 홍다. 사랑이 자는 그냥 이자고 홍다. 마이너입니다. 마이너고 랑는 비름 마브레 랑는 마 नोंथांनाव जेबो प्रुफ गैया माइनावखौ हमना लाबोनो दिन्थियाखै आरो सासे कलेज स्टुडेन्टआ माबोरै गाज्रि जानो हागौ नोंथांनाव जेबो प्रुफ गैया माइनावखौ हमना लाबोनाया नोंथाङा खैफोदाव गोग्लैगोन बेनिखायनो मोजां नागारहरनाया मोजां जागोन सार आरो फोरोंफैदों आंसै बेखौ होनांगौ जागोन सार जाय दिनखालि आंनि आखायाव गोलैगोन बै दिनखालि आं गोदोबो हानाय नङा सार आं माइनाव बिमा आं माइनावजों रायलायगौमोन मानो हमदोंमोन आंनि फिसाजोखौ बिदाया फैनानै नांबाय माला फैसिनांगौ आदसा नों मिरा नङा होनबा आंखौ सिनायबायना आं अजय सानैबो एखे कलेजावनो फरायदोंमोन आं नोंनि जुनियरमोन जियानो जादोंला सार आंनि फिसाजोखौ मा दायाव हमदोंमोन नाथाय प्रुफ गैयिनि थाखाय बुंबाय सानैबो गाज्रि लामायाव आगान सुरबाय गोजौनिफ्राय इनकाउन्टार अर्डार दं माब्लाबा आंनि आखाइजों इनकाउन्टार जायोब्ला नोंसिनि दायथ'खौथ' नोंसोर खालामखानांगोन सार आरो जुदि मालाबा आंनि फिसाजोफोरखौ होबोदोंबा नोंथांनि पिस्तलनिफ्राय गरसे गुलि गयोबा आंनि मुगावबो गरसे गुलि गावनानै होफा मोनसे गथ'रा जाबाय नङा सार सारलायावनो हिनजाव खारबायलै सार आं मिथियालै सार बै माबा फांगासिनो बेफारजों खारफालांदोंलै आरो नोंथाङा गामिया सार आं बै नोलोबारिनि नागिरना होदोंलै सार हिनजाव गैयाबा थांना थानानै नङालै सार आं नोंनि नागिरना होदों सार जागोन सार सार नागिरना होदों सार 왜 나한테 나만 나 누가 말고 사 무는 거 내가 또 사람 안 는가 나 내가 그 자, 나게 됐잖아. He's good,
सुबाय डाइरेक्ट गोजौनिफ्राय गावदार होनो होबाय थाखुमानायनि मोनसे राहा लामा दिन्थिनांगोन दैथुन ओरैबायदिखौ पुलिस हमजाबा आंनि मुंखौ खिथाना आरो जुदिसो आंनि मुंखौ बुङो नोंनाव आंनि मुंखौ बे खैफोदनि समाव नों मा बाथ्रा बुंदों आरे दैथुन बेफोरखौनो जेबोखौनो मिथिया आरो मिथिनो लुबैदोंब्ला खोनासं बै समाव नोंनि बिमाया आंनि बे खावलायाव आखाइ होदों आरो नोंनि न'आव आंखौ बिखायाव हमना जाग्रोदोंमोन बै समनिफ्राय आंनि बे खर'आ माबायदि जादोंमोन बिजनेस इज बिजनेस अरे माब्लाबा मुलाम्फा आरो माब्लाबा खहा देबा नों आंखौ फुस्ला बाहायदों आंखौ फुस्ला बाहायगोन नोंहा नङा नोंनि बिनानावखौबो साला बेनिख्रुइ स्मार्टसिन नोंनि बिनानावा बेनिखायनो साला माबायसा मोनखो माबायदि मोनखो नाटकखौ मोजां मोनलै लास्टआव बबेजों हौवाजों रायलायनायखौ होफिनासै ना आच्छा हाबायाबो जादोंना जायाखैथाय बेखौ एसे थालांनाय बायदि मोनदों आङो नाटकआव थायो आद्रा थायो बिदिनो सर्टकाट देखायनांगौ जायोना सेंग्राफोर एसे खोन्थादोब्रा नाटकआ माबायदि जादों गाबगुलायदों नामा नोंसोरलाय
मोजां मोनना मोजां ना बाइक सालायदो नोंसोर बाइक सालायग्राहाय फैसाबो बिदिनो जाना बिदिनो बिराद बेखार जाखायो खनथामसो जाबाय आं बिदि लांफैजायाबा आं गथ'फोरा थाबायना नै सासेयानो